sibhung मैगं सायदो लोगोफोर sibhung मैगं एसे सायबाय ओंखाम जानो नागिरदों लोगोफोर मा होनो संनाय भिडिअखौबो ससे लागोन होननानै सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा संनाय भिडिअखौ लानाय जायासै जानायखौनो शेयार खालामलाबायनोसै आरोना दहायो आङो सायनायखौ देखायखादोंमोन ना sibhung मैगं सायदोंमोन ससे देखायदोंमोन आङो आयु नै माबायदि नुदों सान्दुंसो ओमफ्राय आं दा जानोसै आरोना ओरैबायदि गरम आयु सान्दुं गोसा माने आङो रिल्स बानायदोंमोन ओमफ्राय रिल्स भिडिअखौ आङो हगारखाबाय ओमफ्राय बेलेगनि फुल भिडिअफोरखौसो आं हगारनाय जायाखै आरोना दाखालिफोरनिबो दङ दाखालिफोरनिखौ आं हगारखानाय जायाखै माने इडिट खालामनो बानानै हगाराखै आरोना ओमफ्राय दा दिनैबो गोदान मोनसे बानायबावनाय जाबाय ओरैनो जानाय भिडिअ जोंहा मा ओंख्रि दिनै sibhung मैगंजों लोगोसे जोंहा मा ओंख्रि संदो आइया नायो रिल्स खालाम संनायखाय आं बिमानि संनायखौ जानोसै दिनै र' नायनि मा ओंख्रि संदोथाय sibhung मैगंखौल' सायनो मोनदों नालाय बेखौल' मिथिगौ ओमफ्राय बेनि उनाव आरो आं रिल्ससो बानायगासिनो आरोना र' देखायनो नै दा लोगोफोर sibhung मैगं बाबायाबो जायाखैनो आरो ओमफ्राय ओंख्रि दोनदों र' नै लोगोफोर खोरदैजों नानो आरोना खोरदै थान्दा जानायनि गरमाव जानोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर मायो बानलु खेबजां आसार खालामनो नागिरदों आरोना बेखौ बायनानै लाबोदोंमोन जानोसै आरोना लोगोफोर बानलु लादों माबाखौ लानबावदो र' मैगङा बाहाय बुरजा मुथाथाम मानि मोनना बायनानैसो लाबोदों आइया खानायखौबो हवाखै आं लोगोफोर दानि लोबदोंमोन माने रिल्स खालामनायाव मटर सारनानै माबादोंमोन ना बेयाव सिबाय ओमफ्राय लोबजोबथारनांबाय आरो जानोसै आरो आं फांखा होआबा जानो हाया लोगोफोर ना मोनसे आं नाखौ बारा मोजां मोना खानाया ओमफ्राय जेबो बुंनो हवाखै नालाय आं मा गोथाव मोनो बिदि मैगंखौ आसार बानायनो नागिरनायखाय मोनसे लानाय नायबाय आं आलुबो रिल्स भिडिअखौ होखाबाय लोगोफोर थानानै नायबानो जाबाय सर्ट्सआव ओमफ्राय बानायनो संनायखौ लानो मोनासै सिथार हानानै संबाय जा गोबाव जादों ना गोदै गोथाव मोनजादों आरो बिमानि संनाय गोथाव मोनजायो
5 menit udah masih dah kembali nih. Kamu ke mama saya, dia sebang sini abang nak. Hai dia, live video kuna, mayo, mayo.